गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरा बाख्नाय जाथों। बेजों लोगोसे जेसेबांनाखि आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दं बा आंनि भिडिअखौ जायफ्रा दायो नायगासिनो दङ, नायग्रा साफ्रोमनिसिमबो गिबियावनो आंनि अननाय आरो खुलुमहरनायखौ नायग्रा साफ्रोमनिसिमबो गिबियावनो जासिहरबाय। अब्ला दिनैनि बे दिनजों लोगोसे नोंथांमोनजों मोजां गाज्रि खोथा सावरायनो थाखाय बे भिडिअखौ दिनै आङो लानानै फैबावलायबाय फोरबोनि गाहाम बाथ्राजों लोगोसे। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। आरो जुदि नोंथाङा आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक आरो नोंथांनि लोगोनोबो शेयार खालामगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो बेखौनो गिबियावनो मिजिंथिहरग्रोबाय। अनसायग्रा आंनि नायगिरिफोर, दिनै नोंथांमोनजों बे मोनसे फिसाथ' नंला, बिराद मोनसे गिदिर घटनाबो होनजायो, गिदिर घटना। बेनि सायाव नोंथांमोनजों आङो सावरायनो सानदों। आंनि स्पेसियेलि मेइन पइन्ट जे सावरायनो साननाया बेनो जाहैबाय बे पाप, जायखौ इंराजियाव सिन, SIN सिन होननानै मिथिनाय जायो आरो जोंनि बर' रावाव पाप होननानै मिथिनाय जायो। मानो आं बे भिडिअखौ दिनै लाबोदों होननानै बुङोब्ला, दानि जे सोलिबाय थानाय बारहावा ना, जोंहा ससियेल मिडियायाव नुगासिनो दङ ना, गेदेर उन्दै बयबो नुगासिनो दङ देहा फालांगिनि सोमोन्दै, जायखौ इंराजियाव हार्लट होननानै मिथिनाय जायो ना, बेनि जा सोलिगासिनो दङ। बे घटनाखौ लानानैनो दिनै बियो मा बुस्थु, बा जोंनि सोरबा ख्रिस्टियानफ्राबो दिनै बेबायदि दङ नामा गोग्लैनानै, बिदियाव गैयाब्लाबो गावजों गाव प्राइभेट सेक्रेटलि बेबायदि देहानि सोमोन्दो दङ नामा, बेखौ लानानै दिनै आङो बे भिडिअखौ दिनै लानानै फैदों। जुदि जोंनि सोरबा ख्रिस्टियान इयुथ्सफ्राबो, सिख्लाफ्रानो जाथों, सेंग्राफ्रानो जाथों, बिमा बिफाफ्रानो जाथों, सोरबा ना बेबायदि देहानि गाज्रि सोमोन्दो जिनाहारियाव गोग्लैनानै दङब्ला, बेखौ जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला मा बुंदों, बेनि सायावनो नोंथांमोनजों आङो बेखौ सावरायनो सानदों। बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांगोन। आरो जुदि नोंथाङा नोंथांनि लोगोनो शेयार खालामोब्ला बे भिडिअआ बेबायदि मानसिफोरनि थाखाय मोनसे खुब गोनांथार मदद जागोन होननानै बेखौनो मिजिंथिबावदों आङो। अनसायग्रा आंनि नायगिरिफोर, नोंथांमोना मिथिगौना, sin brings loss of authority होननाय सोदोबखौहाय मिथिबायना? जे पाप, बे पापआ जे जोंहा मोन्थाय दङ, इसोरनियावहाय अधिकार दङ, बे मोन्थाय, बे बोर, बे आशीर्बादखौ खोमानानै होयोनो, लस खालामनानै होयो। मिथिबायना? जोंखौ मोन्थायनिफ्राय गोजान खालामनानै होयो। जे इसोरनाव जोंहा अलरेडि अथरिटि दङ, मोन्थाय दङ, बोर दङ, मोननांगौ धन सम्पति दङ, बेफोरबायदि बोर, आशीर्बाद, धन सम्पतिनिफ्राय बेबायदि पापआ जोंखौ मा खालामनानै होयोनो? लस खालामनानै होयो। मिथिबायना? जोंखौ गोजान खालामनानै होयो, खोमानानै होयो बे पापआ। बेखौनो दिनै जों गिबियावनो बेखौ मिथिनानै लाग्रोनांगोन जे sin brings loss of opportunity or authority। मिथिबायना? दिनै जों बेखौ मिथिथारनो नांगोन। पापआ जोंनि मोन्थाय, पापआ जोंनि सनानि सुजुग समफोरखौ दिनै खोमानानै होयो आरो जोंखौ बेनिफ्राय गोजान खालामनानै होयो। अनसायग्रा आंनि नायगिरिफोर, नंगौना नङा? नोंथांमोना गोथौ सिन्था खालामब्ला बेखौ मोनगोन। एग्जाम्पल हिसाबै, उदाहरन हिसाबै नोंथांमोननिसिम बेखौनो लाबोनो सानदों। जों दिनै बयबो मिथिगौ, जागायजेननायाव आदम आरो हवा दंमोन। Adam and Eve we have in the beginning। जों साफ्रोमबो दिनै बेखौ मिथिगौ। What happened to Adam and Eve during that time? जों गोसोखांनि बे समाव, let's remember। नोंथांमोना मिथिगौना, बे आदम आरो हवाया, आदम एन्ड इभआ मानो एडेन बागाननिफ्राय होखारजानो गोनां जादोंमोन? नोंथांमोना बेखौ मिथिगौना? जेब्ला आदम आरो हवाया, आदम एन्ड इभ, when they have done a great sin in front of God, जेब्ला बिसोर इसोरनि सिगाङाव गेदेरथार पाप मावो, बे पाप मावनायनि जुनैनो जे इसोरा बिसोरजों फुं बेलासि फैनानै रायज्लायफैबाय थायोमोन, बियो डिसकानेक्ट जानानै होआसै।
मिथिबायना जे इसोरा बिथांमोनखौ लोगो लाफैबाय थायोमोन एडेन बागानाव आदम आरो हवाखौ बिथांमोनखौ मा पाप मावनायनिफ्रायनो इसोरा लोगो लाफैयाखै बा आदम आरो हवा मोना पाप मावनायनिफ्रायनो जेब्ला फुरायै आबुङै पाप खालामो बे पाप मावनायनिफ्रायनो इसोरजों जेनाखि सोमोन्दो दं बे जोबासै बे जोब्बाय आदम आरो हवाया आरो लोगोसे मा जाबाय आरो गेदेरथार जे अथरिटि दंमोन इसोरनावहाय इसोरजों लोगोसे जे अपरचुनिटि एन्ड अथरिटि जे आदम आरो हवाहा दंमोन बिथांमोना बेखौ खोमानानै लायासै मानो पाप मावनायनि थाखायनो मा पापमोन बिलाय नोंथांमोना गोसोखांबायने what sin it was or what sin Adam and Eve had done let's remember मा पाप मावदोंमोन बयबो मिथिगौ आदम आरो हवा मोना जिनाहारि पाप खालामदोंमोन मिथिबायना जिनाहारि देहाजों सोमोन्दो गोनां मोनसे एडाल्टरि जिनाहारि दिनै बिथांमोना पाप खालामदोंमोन बे पापनि थाखायनो इसोरजों बिथांमोना डिसकानेक्ट जादोंमोन आरो इसोरजों लोगो लाज्लायनाया बिथांमोना सुजुग सुबिदाखौ मोनाखैमोन आरो जोबासै आरो जोबनायाव बे आदम आरो हवाया एडेन बागाननिफ्राय होखार जानो दिनै गोनां जायासै होखार जायासै इसोरजों आबाद मावनानै जाथोंसै होननानै संसाराव होखार हरजायासै आरो बे एडेन बागानखौ जोंब्लावनाय थरवालफोरजों दिनै बेंनानै दोनासै होमब्ला नायदो अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर आदम हवा मोना मानो होखारजानो गोनां जादोंमोन बेनो जाहैबाय पाप बे पापानो जाहैबाय जिनाहारि नायदो बे जिनाहारिया बे पापा बेसे गिदिर जे अथरिटि ना जे अपरचुनिटि होनदों जे सुजुग सुबिदा जे मोन्थाय बेनिफ्राय जोंखौ गोजान खालामनानै होयो खोमानानै होयो बे पापानो मिथिगौना दिनै बे पापावनो जोंनि गोबांथार लाइमोन सेंग्राफोर सिख्लाफोर बिमा बिफाफोर गोबांथार मानसिफ्रा दिनै गोग्लैनानै दं आन्दायनानै दं आरो इसोरनि बोरनिफ्राय गोजानाव दं इसोरनि जेनाखि इसोरनाव जोंहा अथरिटि दंखायोमोन मोनखाबायमोन बेखौबो दिनै खोमानानै दिनै जोङो लाबाय जोंनि गोबांथार ख्रिस्टियान सेंग्राफोर सिख्लाफोर इयुथ्सफोर एन्ड पेरेन्टसफ्राबो एक मानसिफ्रा बेबायदियाव दिनै गोग्लैनानै दं होनब्ला अनजाग्रा आंनि डियार नायगिरिफोर डियार भिउवार्स एन्ड माय डियार साबस्क्राइबार्स होनब्ला जोङो मिथिनि जोंनि सोरबा बेबायदियाव गोग्लैनानै दङब्ला बेबायदि जिनाहारि देहा फालांगियाव गोग्लैनानै दङब्ला बेखौ मिथिनानै लादो नोंथाङा बे इसोरनियाव जे मोन्थाय दङमोन बेनिफ्राय नोंथाङा बन्सित जाबाय गैला डिसकानेक्ट नोंहा इसोरजों खुनु सोमोन्दो गैला बा इसोरजों नोंहा गैला मिथिबायना जे इसोरनिफ्राय बोर नोंहा मोननांगौ दंमोन बेबो गैला बेखौनो होनदों अथरिटि एन्ड अपरचुनिटि नोंथाङा दिनै खोमानानै लाबाय आरो नोंथाङा जोबनायाव थैनो नांथारगोन लाजिनांनो गोनां जाथारगोन नोंथाङा जोबनायाव आरो मा गाज्रि मुं सुजानो नांगोन नोंथांजों लोगोसे नोंथांनि न'खर मान सन्मान जाथि बंस गासैबो गैया जागोन मिथिबायना बे पापा दिनै बेबादिनो जेरै आदम आरो हवाया बे जिनाहारि पाप मावनायनि थाखायनो होखार जानो गोनां जादों गोजोननायनि बागाननिफ्राय दिनै जों बेखौ मिथिनो नांथारगोन आरो बे जिनाहारिया दिनै बेसेबांबा गिदिर दिनै पाप इसोरनि नोजोराव आरो मानसिनि सिगाङावबो दानि जुगाव बेखौ बिराद मानसिफ्रा इजि साननानै लाग्रा जाबाय मिथिगौना नाथाय बे इजि नङा गोरलै नङा अनजाग्रा नायगिरिफोर बेखौनो नोंथांमोनजों आं शेयार खालामबाय आरो सोरबा जुदि सिक्रेटलि आंनि साबस्क्राइबार्स आंनि भिउवार्सफ्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफ्रा सोरबा जुदि इयुथ्सफ्रा बेबादि दङब्ला गोग्लैनानै दानो समा फिनफिननायनि इसोरनियाव अब्ला इसोरा नोंनि सैथो नंगौखौ फिनफिननायखौ नुनानै नोंथांखौ खेमा होगोन नोंथांखौ जे अथरिटि नोंथाङा इसोरनाव दंमोन इसोरा नोंनो बेखौ होफिनगोन जे मोन्थाय दं बे मोन्थायखौ नोंथाङा मोनफिनगोन सैथो नंगौ गोसोजों नोंथाङा जुदि फिनफिनोब्ला इसोरनियाव गाज्रि बेबायदि पाप मावनायनिफ्राय गोजान जायोब्ला इसोरनियाव फैफिनोब्ला अनजाग्रा आंनि नायगिरिफोर
आरो दिनै बेल' नङा मिथिबायना आरो दिनै बेल' नङा नोंथांमोननिसिम मोननैसो बाइबेल सिरि आङो फरायनानै खोनासंहोनो आङो सानदों थ' आसा खालामो नोंथांमोना खोनासंगोन बाइबेला मा होनदों जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला बेखौ मोननो हागोन रमारि 2 बालाबनि 23 सिरि Romans chapter 6 verse 23 there is written the word of God like this मा लिरदों मिथिबायना पापनिफ्राय मोननाय फिथाइया थैनाय नाथाय इसोरनि ओरैनो होनाय दाना जोंनि फोरबो जिसु ख्रिस्टनियाव जोबनाय गैयै गोथां ना जोङो फार्स्ट सिरिखौ जोङो नोजोर होनि for the wages of sin is dead होननानै बुंदों मिथिबायना जे पापनिफ्राय मोननाय बिथाइया थैनायनो बेयो मोनसे पाप नंगौना नङा जिनाहारि गावनि देहाखौ फानग्रा फालांगि बिराद गिदिर पाप आरो बे पापनि फिथाइयानो मा होननानै जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला बुंदों मिथिगौना थैनायनो बे पापनि फिथाइया अनजाग्राफोर बेनिखायनो जुदि नोंथाङा बेबायदि पापाव गोग्लैनानै दङब्ला गोजोमनानै दङब्ला बेनिफ्राय फैफिनदो गिदिंनानै जेन' गोथांखौ मोननाय बायदि इसोरनि ओरैनो होनाया जाहैबाय मा होननानै बुंदों जोबनो गैयै गोथांनो बे इसोरनि होनाया बेबायदि गोथांखौ जेन' जोङो मोननो हानाय बायदि अनजाग्राफोर बेनिखायनो बे पापखौ मावोब्ला जे पापखौ मावोब्ला थैनो नांथारगोन बेनिफ्राय जों गोजान जानि बेखौनो आं बे भिडिअनि गेजेरजों दिनै रिक्वेस्ट खालामदों मिथिबायना आङो बार बार बे मेइन पइन्टखौनो आं लादों जिनाहारि बिदियाव सोरबा गोग्लैनानै दङब्ला देहा फालांगिफोर बिदियाव दङब्ला आङो बेखौनो खावलायो दिनै बे इजि नङा बिराद गोरा नोंथांमोना मिथिगौना बे देहानि लुबैनायाबो ओरैबायदि गिथाव बाथाव बिराद गोरा आरो बे जिनाहारिया बे मोदोमनि लुबैनाया इनायनो बोलो दं सक्ति दङ मिथिबायना बेनि बोलो बेनि सक्तिजों जों सुबुं हारिया दिनै जेननो गोनां जायो जायनि थाखाय जों पापाव गोग्लैनो गोनां जायो मिथिबायना थ' बे बोलो गोनां पापखौ बे सक्ति गोनां पापखौ जों माजों फेजेननो अनजाग्राफोर नोंथांमोना सानफेरबाय ने जे जिनाहारिया इनायनो बोलो दं पाप दं जे जोंनि मोदोमनि लब लालसाया इनायनो बोलो दं सक्ति दं जों बेखौ माजों फेजेनगोन दे जायनि थाखाय जोङो बार जेननो गोनां दिनै जों जादों जों बेखौ माजों फेजेनगोन अनजाग्राफोर गोथौयै सानफेरबाय ने जों बेखौ बेजोंल' फेजेननो हायो बेनो जाहैबाय इसोरनि बाथ्रा गोथार बाइबेलनि राव आरो इसोरखौ गिनायजोंल' जोङो बेबायदि सक्ति गोनां बोलो गोनां बे पापखौ जों दिनै फेजेननो हागोन माजों इसोरखौ गिनायजों इसोरनि गोथार बाइबेलनि रावा जोंनि गोसोआव थानायजों आरो गावखौ हमथानायजों लोगोसे अब्लासो जों दिनै बेबायदि बोलो सक्ति गोनां पापखौ दिनै जों फेजेननो हागोन बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर बाइबेला दायो जोंनो क्लियार खालामनानै होबाय for the wages of sin is dead जे पापनि बिथाइया मा होनो थैनाय जेबो गैया no consider no forgiveness डाइरेक्ट थैनाय खुनु क्षमा गैया मिथिबायना पापनि फिथाइया डाइरेक्ट थैनाय बेनिखायनो दायो जे ससियेल मिडियायाव सोलिबाय थानाय दङ बिथांमोना थैनायनि समान थैगोनबो लाजिनांनानै सोरबा ना बेफोरबायदि दिनै जादों थ' बेनिखायनो जों बेनिफ्राय गोजान जानि आरोखि आङो खावलायो आरो जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला बेखौ एकदमबारे कन्डेम खालामथारदों आरो मोनसे जोबनायाव मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोबावनि थ' बेखौ मोननो हागोन जाकबनि 1 बालाबनि 15 सिरियाव बेबायदि बुंदों दै जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला मारै जेम्स चैप्टार 1 verse 15आव बेबायदि बुंबावदों लुबैनाया थायोब्ला बेनो पापखौ उजिहोयो आरो पापा राजोब्ला थैनायखौ लाबोयो नै जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला बेबायदि होनबावदों अनजाग्राफोर मा होनदों लुबैनाया थायोब्ला बेनो पापखौ उजिहोयोनो लुबैनाया जोंनियाव थाखाबाय नालाय देहानि लुबैनाय सोरबा लुबैनानैनो सिखाव खावो ना मावथावैखौ मावो एकदमबारे गोसो जानानै थ' जोंनियावबो बेबायदि देहानि लुबैनाया थाथारबाय नालाय थ' बे देहानि लुबैनाया जेब्ला एकदम हमथानो हायै बुरजा जायो ना
ओरैबायदि जायो हमथानो हायो अब्ला बे समाव मा जायोनो पापखौ उजिहोयोनो बाइबेला दिनै क्लियार खालामना होदों दै ओमफ्राय मा आरो बे पापआ राजोब्ला पापआथ' उजिबाय नालाय जाबाय नालाय सोमजिबाय ओमफ्राय बे पापआ दिनै एसे गाबोन एसे बांनायनिफ्राय बांनानै बुरजा जाब्ला राजोब्ला जोबनायाव बे पापआ मा होनो थैनायखौ लाबोयोनो थैनायखौ लाबोयो आरो जों दहाय एसे गिबियावनो होनबाय पापनि फिथाइया थैनाय बाइबेलनिफ्राय दिनै जों मिथिनो मोनबाय आरो लास्ट बाइबेल सिरियावबो मोननो हाबाय जे बे पापआ राजोब्ला थैनायखौ लाबोयो अनजाग्राफोर नायदो जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला जोंखौ रिक्वेस्ट खालामदों बेनिखायनो जों बेनिफ्राय गोजान जानि अनजाग्रा आंनि डियार साबस्क्राइबार्स एन्ड माय डियार भिउवार्स मा होनदों लुबैनाया थायोब्ला बेनो पापखौ उजिहोयो बे माबादि लुबैनाय जोंनि लुबैनाया जोंहा दङ साफ्रोमहाबो जोंहा लुबैनाय दङ नंगौ बे गाज्रि लुबैनाय जे पापआ जे गाज्रि लुबैनाया इसोरनि मोन्थाइनिफ्राय जोंखौ गोजान खालामो बेनिफ्राय जों गावखौ नेनानै हमथानानै जों लाखिनि आरो बेखौ जों हागोन खालि इसोरनि बाथ्राजोंल' जोङो बेखौ हमथानो हागोन बेनिखायनो जेसेबांनाखि आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दङ नायग्रा साफ्रोमनिसिमबो फोरबो जिशु ख्रिस्ट'नि मुङै बेखौनो रिक्वेस्ट खालामबाय आंनि चेनेलाव आंनि नायगिरिफोर सोरबाफोर बेबायदि गाज्रि मुगैथाव पापआव गोग्लैनानै दङब्ला जोङो बेनिफ्राय उनफिननि आरो दिनैनो समा दानो समा जों इसोरनियाव फैफिननि ना गावखौ मोजां साफायाव जोङो लाखिनि गाज्रि पापनिफ्राय दिनै जों गावखौ हमथानि जायनि थाखाय आदम आरो हवा इसोरजों दाजानायानो बे जिनाहारि पाप मावनायनि थाखायनो इसोरनिफ्राय गोजान जानो नांदों इसोरा दिनै होखार हरनो गोनां जादों नायदो इसोराबो दिनै सुखुवा मोजां मोना बेबायदि पापखौ आरो दिनै मानसियाबो दिनै जों सुखुवा बेबायदि पापखौ बेनिखायनो अनजाग्राफोर बेबायदि पापआ जोंखौ इसोरनि मोन्थाइनिफ्राय जोंखौ गोजान खालामनानै होयो मिथिबायना बेबायदि पापआ जे जोंहा इसोरनियाव अपरचुनिटि दङ सुजुग सुबिदा दङमोन इसोरनियाव मोन्थाइ दङमोन बेखौ खोमानानै होयो बेनिखायनो जों साफ्रोमबो बेखौ मिथिनि आरो बेखौनो खावलायबाय सोरबाफोर बेबायदि दङब्ला नोंथांनि लोगोनो शेयार खालाम जेन' नोंथाङा बेनिफ्राय गोजान जायो आरो इसोरनि गोजोननाय इसोरनि अधिकार इसोरनि सुजुग सुबिदाखौ जों साफ्रोमबो मोनफिननो हानायफोरबायदि थ' हामबायसै अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर इसोरा नोंथांमोन नायगिरि साफ्रोमखौ बोर होथों गोजोन्थों खुलुमबाय